गाहाय आलासि महरै बाहागो लादों मा बुंनो सानो? बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बे इनस्टिटिउसनाव दुलाराय बर' फरायसा आफादा इउनिट कमिटि महरै थांनाय गोलाव बोसोरनि सिगाङाव दाजादोंमोन आरो बे मुलुगसोलोंसालियाव बर'नि जिखिनि यां जेनेरेसन जायफोरा मास्टार डिग्री पारसु खालामबाय थादों बिथांमोननि जिखिनि केरियार बिथांमोननि डेडिकेसन आरो गावबा गावनि सोलोंथाइ लानायजों लोगोसे डिग्री लानायजों लोगोसे माहारिबादनि फारसे माहारिनि फारसे जिखिनि कमिटमेन्ट जों सानो जे साफा साफा स्टुडेन्टआ जेला इउनिभार्सिटि लेभेलाव मोनहैयो बिथांमोननियाव जथेस्थ' केपासिटि पार्सनेलिटि आरो हारिखौ लानानै बिथांमोननि जिखिनि माने सिरियासनेस बियो जोबोद राफोद जायो आरो दिनै बेयाव जि 18थि फ्रेशमेन ससियेल आरो मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट कमिटिनि निउ बडि फर्मेशन बयबो बेयाव बाहागो लादों। आं गोजोननाय मोन्दों जे जोंनि आगुनि एबसुनि इउनिटनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो दिनै बेयाव फैदों। मैया गोदान कमिटि जाबाय आरो थांनाय बोसोरनि जिखिनि कमिटिमोन बिथांमोना खोब मोजाङै दैदेनलांबाय। बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियन जि जेनेरेल इउनियन बडि दङ बिथांमोनजोंबो तालमेल खालामनानै बिनि भाइस चेन्सेलर बिनि रेजिस्ट्रारजों जिहेथु बे इउनिभार्सिटिया दाबो आरोबाव ग्र' जाबावनांगौ खारन बेयो स्टेट इउनिभार्सिटि बेयाव साफिसियेन्ट फान्ड नांगौ साफिसियेन्ट इनफ्रास्ट्राक्चार हस्टेलनिफ्राय लानानै क्लासरुमनिफ्राय लानानै नाम्बार अफ स्टुडेन्टआ बेयाव बारायलांगासिनो दङ। गोदानै देग्लायनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास बेयाव एक्सटेन्ड खालामनानै गायसननाय जाबाय। जथेस्थ' इस्युस दङ टाइमलि रिजाल्ट नांगौ क्वालिटि रिजाल्ट नांगौ जोंनि फरायनायनि एनभायरनमेन्टआ मोजां जानांगौ बेफोर इउनिट एबसु कमिटिनि मेन रल एन्ड रेसपन्सिबिलिटि आरो स्टुडेन्ट कमिउनिटिखौ इउनाइटेडलि माने लाखिनानै माहारिनि सार्थनि थाखाय गावनि फरायनायजों लोगोसे माहारि दानायनि आरो माहारिखौ रैखानाबेक्षन होनायनि रेसपन्सिबिलिटियाबो बिथांमोननि। आं बेखायनो दिनै खावलायदों जे इउनिभार्सिटि लेभेलनिफ्राय कलेज लेभेलनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव मे इट बी इन सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट अर वेरिभार बिथांमोना लिडारशिपखौ लाफैनांगौ आरो हारि दैदेननायनि हारि दानायनि खामानिखौ मावनांगौ। जथेस्थ' स्टुडेन्टफ्रा बाहागो लाफैदों कलेजनिफ्रायबो फैदों मोजां हाबाफारि मिजिंथिदों इयुनाव हारिनि अस्तित्वनि जि मोनसे जुजिनाय जोंनि इउनिभार्सिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय स्टुडेन्टफ्रा मैखोमै बिथांमोना बिफाव लागोन। गोजोन्थों।